खन्थाइखौ लिरदों सानखां दैमारि। खन्थाइया जोबोद रमान्टिक जागोन लोगो। अब्ला आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। दुखुथिया जिउ आंहा, आं बावगारलांनो हायाखै दाबो। जेब्ला आं नोंनि मेगनाव जोबथा बुब्लियाव नायदोंमोन, गोसोआव दं आंहा दाबो जों सानैनि जोबथा खुदुमलायनायखौ। आरो आं मिथियाखैमोन दे बेनो जोबथा जागोन, जोंनि जोबथा गोबालायनाय। नोंनि जारों खाफालाव खुदुमनाय आं बावगारलांनो हायाखै। आरो जोंनि जोबथा रायलायनायफोरा दाबो गोसो गोरबोआव रोखा रोखा जाखांफैयो। बोरै आं बावगारलांनो जों सानैनि जोबथा सान। आरो नों जोबथा कल खालामखालि मेगनाल' नङा, गोरबोआबो गाबदोंमोन। थेवबोदि आं गनायनानै लानो हायाखिसै नोंदि आंनि गोजानाव। नाथाय बोरै आं बावगारलांनो जोबथा जोंनि गोबालायनाय खुदुमलायनायखौ। बोरै बावगारलांनो हानो जोंनि जोबथा सान। अब्ला लोगोफोर, खन्थाइया एसेनोसै। जुदि नोंथांमोनाबो खन्थाइखौ दैथायहरनो गोसोब्ला दैथायहरनो हागोन। आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।